ना बामख्रबलायो ना खुदुमलायबाय था। आंजों रायलायला आरो ना माथो। मोजां रायलायबाय थाबाय आरो बेखौ हरगोन आखायनो दाखै आङो ओंखारलाय लाङा। ओमफ्राय बेखौ हरबासो नों रायलायगोन आरो आंजों। होमबासो सामफ्रामबो गोदै हरगोन ना नोंनो हरगोन खाबायदा आङो। जाम्बा नोंबो एसे बुजिना मान सनमानखौ लाखि। नोंनि हिन्जावा नुसनबा आं मा जागोन दे बेखौ सानलाय नों। दाथ' नोंनि टाइमनिफ्राय नों माबा गोलाव खालामगोन दे बे जागा 1 मिनिटजों जानाया। दे नाजागोन आं होनबाबो दे नों दा हरगोन आङो। आसलते नोंसोर गावसोरखौनो बिराद मन्थ्रिफोर बायदि सानबाय नङासै? गावसिनो भिडिअ खालामो, गावसिनो रायलायो, गावसिनो हगारफिनो। मा नोंसोरो भिउसनिल' फाग्ला फाग्लि जाथारबाय नामा? हो? भिउसनि थाखाय माब्रैबा भिउस फैगोन बेखौल' नागिरनो गोरों जाबाय नामा नोंसोरो? समाजनि बागै एसेबो साननाय गैया नामा? आरो गामिनि फारसे एसेबो साननाय गैया नामा? नोंसोरो नायलायबाय थाब्रा। नोंसोरो फन रायलायबाय था। नोंसोर लान्थं हरलायलायो ना माबा हरलायबाय था। बेफोरबायदि रायलायनायखौ नोंसोरो मानो भिडिअ लाबोबाय थानांगौ? मानो हगारनांगौ? भिडिअखौ गोरोंबो रोङैबो गिदिरबो उन्दैबो गासिबो नायो। मिथिबायना? आजिखालि गासिबो नायो। नोंसोर बेबायदि हगारनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? मा नोंसिनाव मोजां कन्टेन्टजों भिउस लानोनो माबा आइडिया माबा मोनसे गैया नामा नोंसिनाव? नोंसोर दोनखारलायो ना मायो दोनखारलायबाय था। नोंसोर हाग्राबारि उन्दुलायो ना उन्दुलायबाय था। ना बामख्रबलायो ना खुदुमलायबाय था। गावसोरनो खुदुमलायगोन, गावसोरनो बिलायलायगोन, गावसोरनो हगारफिननाय। गोरोंलै नोंसोरो बिरादनो ने? बिराद गोरों। आरो खनिस्था फिसाया मा बुंदों? स्क्रिनाव नायनानै ला। जेनाखि खनिस्था फिसायनि गामिनि मानसिफोर बेखौ मा बुंदों खनिस्था फिसाया? थग्रोन ना मा होनो? नाम मोजाङाबा मा मिथिया आङो। गावसोर गामिनि मानसिफ्रानो बुरबक बखा गोजा। माथो खालामनो हानो आंखौलाय? थारैनो नंमारगौबो खोमा। आंनिबा सिगाङाव हिनजावा जाबाय बेखौबो होनांगौ, सानैखौबो जुंगाल खानानै हान्थु खेराय फिल्डआव गिदिंहोनांगौ। मिथिबाय? रायजो राजा नोंथांमोन नायबाय थानानै बारा लाब गैया। वार्निं होबाय थानानैबो लाब गैया। समाजखौ मा खालामनो सानदों? गावनि उन्दै गथ'फोर देरबोगासिनो दङ। नोंसोरो भिउसनि थाखाय बिदि भिडिअ खालामनाया साननैल'लै आदै थग्रोन, साननैल' मिथिगौ ना? ससियेल मिडिया प्लेटफर्मा साननैल' भाइरेल जायो, साननैल' भिउस फैगोन। नोंसिनि बे मोनसेल' कन्टेन्टखौ सोर फाग्ला फाग्लाया नायबाय थानो? जेरै मोनसे फिल्मखौ खनसेल' नायो, बार नायबाय थायोब्ला दानला दुनला नायो। नङा होमबा? नायनो बालाङो। थिग बेबायदिनो नोंसिनि बे नंखाय बाखाय भिडिअखौ सोर साबेसे नायबाय थागोनलै? हा? आंनिबा सानैखौबो फाफ्लियाव जुंगाल होनानै हान्थु खेराय गावसिनि माबाखौ बोहोनांगौ। आलु फान्थाव ना गोरान माबा माबि खानानै बोहोनांगौ। रायजो राजा नोंथांमोन बारा जाबाय, बिसोरो बिराद बारा जाबाय। प्राइम मिनिस्टारफोर बायदि मोननानै लाबाय खोमा गावसोरखौनो। अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय रायजो राजा नोंथांमोन। गोजोनथोंसै।